खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। खन्थाइखौ लिरदों आंनो आरो आवरायगोनबो आंनो। खन्थाइनि मुं जिख्लाबसे जारिमिन। जिख्लाबसे जारिमिन। जोनोमनि गिबि समाव मिथिंगा बिखायाव जायगा लाफैनाय लोगो लोगो लाजेनबाय आंनि गोसोआ दाव दाव। लाजेनबाय आंनि गोसोआ दाव दाव। जोनोम मोनदोंमोन आं अनसुलि आइनि गोरबोनिफ्राय बेसेबांबा दुखु खस्थयै। नाथाय 9 मास आइनि गोरबोआव आलो आलो थानानै आइनि मोननांनाय खस्थनि फिथाइखौ होनो हायाखिसै आं। अनसुलि बिमाया हास्थायदोंमोन आंनि जिउखौ जेरावबो सिगां। नाथाय आं गियानखौ हमदां हायियाव जानांबाय मालायनि उन उन, थानांबाय मालायनि सिङाव। जायनि थाखाय दिनै गोजोननि महरा माबायदि, सुखुनि संसारा माबायदि आं मिथिया। आंनो खोमाना लानांबाय खोमा आंनि गोजोनखौ। आंनो खोमाना लानांबाय खोमा आंनि गोजोनखौ। सुबुङा सानो सोरबा मोखांनि मिनिस्लुनाया गोजोन सुखु संसारनि। नाथाय आंसो मिन्थिगौ सुखुनि ना दुखुनि मिनिस्लुनाय। सुखुनि समाव सुखु जाफाग्रा, दुखुनि समाव दुखु लाफाग्रा खांगिरि बिमा बिफानि गोरबोआव होबाय आं हाजासे खोमसि। होबाय आं हाजासे खोमसि। नाथाय बेफोर गासैखौबो नेवसिना सानबाय आं अनसुलि बिमा बिफानि गोसोआव सुखु लाबोनो गंसे गोगोम खुन्थिया गायसंनो। जाय खुन्थियाया बर' हारिनि गेजेराव अरायबो गोगोमै गसंना थागोन। जाय खुन्थियाया बर' हारिनि गेजेराव अरायबो गोगोमै गसंना थागोन। गोजोन्थों।